बयनिसिम दिनै जोंहा सारा बिटिआरआव माने बोसोरथाम जानायनि थाखाय जोंहा गासै भिसिडिसि आरो गासै ब्लक कमिटियाव सानसेनि हाबाफारि लानानै बेखौ खुंनाय जादों। बेबायदिनो जोंहाबो दिनै आंनि बिहाब खालिंदुवार समस्तियाव जोंहा गासै भिसिडिसि आरो बेबायदिनो ब्लकआव जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों। दिनै जोंहा बै जोंनि सरकारा 3 बोसोर जाबाय, खिन्थु बै कभिडनि थाखाय जों बोसोरसे सम खामानि मावनो हायाखैमोन। जों खामानि मावनाया 2 बोसोर जाबाय आरो दिनै प्रमद बर' दैदेननाय माने बिटिआरनि चिफ बिथांनि दैदेननायाव जोङो आंबो खालिंदुवार बिहाबाव गोबां दिनै स्किम जोङो होनो हादों। रायजोफ्रा गोजोननाय मोनदों। जोंहा बेबायदिनो जोंहा प्राइम मिनिस्टार आवास यजना जि न'मोन बेखौ जोङो जोंनि गासैबो भिसिडिसियाव गोबां जों होनो हादों। बेबायदिनो रेशन कार्ड जों होनो हादों। जि बेबायदिनो आयुष्मान भारत कार्ड गोरिब गुन्द्रानि थाखाय जेरावनोखि 5 लाख गोरिब गुन्द्राया मोनो बे खाबुखौबो जों होनो हादों। आरो बेबायदिनो जोंहा आंनि बिहाबाव थांनाय बोसोराव जोङो खमायाव 20 किल'मिटारसो लामा सिसि ब्लकनि लामा होनो हादों। नै दा बावैनो जोङो खमैनो 18 किल'मिटारसो लामा जों मोननो हादों। बेखौ आं बेखावगासिनो दङ। आरो बेबायदिनो जोंहा माने नलेज सेन्टार जोंहा मोनबा भिसिडिसियाव जोङो नलेज सेन्टारबो जोङो माने जों अलरेडि बै माने खामानिखौ जागायना होबाय। बेबायदिनो हेन्डलुम मिसनाव जोङो होनो हादों। आरो गोबां जोंहा भिसिडिसि अफिस गैयामोन, जोंहा भिसिडिसि अफिसफोरखौबो जोङो लुफुंगासिनो दङ। आरो जोंनि बिहाबाव मोनसे बेखौनो बुंनांगोन, दिनै प्रमद बर' बिथाङा जोंनि इन्डास्ट्रियेल दिनै बड'लेण्ड रुरेल माने इन्डास्ट्रि सेन्टार जोङो मुरमेला भिसिडिसियाव मोननो हादों। बेखौ थाबैनो जोंहा मानव गेदेर बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ फैनानै बेखावना होगोन। बे खामानियाबो जागायनो थांगासिनो दङ। आरो गोबां जोंहा लाइभलिहुडबो जों मोननो हादों। बेखौबो जोङो थाबैनो बेखावनाय जागोन। बेबायदिनो जोङो दिनै डेभेलपमेन्ट खामानिया गोबां जादों। बेनिखायनो बिटिआर जों मोनदांना मोनदों रायजोफोरा दिनै बयबो प्रमद बर'खौ बाख्नायदों आरो प्रमद बर'नि दैदेननाय सरकारावनो बयबो मदद होनानै जोंखौ हेफाजाब होनो नागिरदों। मोनसे मुल मन्त्र नुदों पस्टाराव, जि मुल मन्त्रनिखि बिटिआर सरकारनि गोजोन आरो जौगानाय लाबोनायानो गुबै थांखि हिमन्त बिश्व शर्मा आरो प्रमद बर'। बेनि सायाव आच्चा नाय जाबायदि जोंहा भारतनि गिबि मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा मोनसे बुहुमनि गेजेराव मोनसे थाखोआव मोनसे भारतखौ मोनसे राष्ट्र हिसाबै महर होनो नागिरदों। बेबायदिनो जोंहा आसामनि माने चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बुंदो जोंहा मोनबा स्टेटनि गेजेराव जोंनियाबो जानांगौ। बेबायदिनो बिथाङा खामानि मावगासिनो दङ। बेबायदिनो प्रमद बर' बिथाङाबो दिनै जोंनि बिटिआर हालामखौ बिटिआर एकर्डखौ महर होनानै दिनै स्मार्ट मोनसे ग्रिन बड'लेण्ड महर होनो नागिरदों। दिनै जोङो मानिनांगोन प्रमद बर' बिथांखौ। नंगौ बिथाङा सासे डाइनामिक लिडार आरो बिथांजों दिनै गासैबो रायजो राजा बिटिआरनि रायजो राजाया दोङो आरो जोङोखौनो मदद होगोन। दिनै अपोजिसनाव थानाय जायनोखि रायजो राजाया 17 बोसोर बिथांमोनखौ खाबु होदोंमोन, दिनै बिथांमोना पावाराव फैनो थाखाय नंखाय खोन्थाफोरखौ बुंगासिनो दङ। खिन्थु रायजोफोरा बुजिखाबाय बिथांमोनखौ खुनु दिन मदद होआ आरो जिमान दिनै बिथांमोना नंखाय खोन्थाफोरखौ बुंदो आरो बेफोरो फिथाइ थाया। बेनिखायनो दिनै जोङो जि थांखि लादो जोंनि सरकारा, आंबो MCLA हिसाबै दिनै बयबो रायजो राजाया दिनै लोब लोब जोंनि प्रग्रामफोराव दिनै फैयो आरो बिनो प्रमान नेक्स्टआव जोंनिया बै बिटिआर हालाम जाहा एक्सटेनसन बे बिटिआर एकर्डनि बेबो दिनै सनितपुर आरो बे बिश्वनाथ बे डिस्ट्रिक्टआव साहा ओनसोलाव बेबो समस्ति जानो थांगासिनो दङ। नेक्स्टआव 54 समस्ति जागोन। जोङो गासैबो समस्तियाव इउपिपिएल हान्जाया बिजाथि होनानै जोङो रोजा रोजा भटआव जों देरहाहोनो हागोन। मानो होनबा दिनै गासैबो बिटिआर ओनसोलनि गासैबो जाति जनगोष्ठीनि मानसि माहारियानो जोंखौ गनायदो आरो मदद होनानै जोंखौ खामानि होनो खाबु होनो नागिरदो। गिबियावनो आङो गासैबो बिटिआर बाखि रायजोनिसिम फैबाय थानाय ख्रिस्टमास आरो मागो फोरबोनि आंनिफ्राय गोजोन हामग्लायनायखौ आङो बयनिसिमबो बावहरबाय। फैबाय थानाय समाव जाहाथे जोङो गोजोनै बिटिआर बाखि रायजोआ
संसार जानो हायो आं बेखौ आनान गसाइनिसिम आर'ज गाबग्रोबाय। दा दिनै जोङो बिटिआर सरकारा 3 बोसोर जानो फैगोन डिसेम्बरनि 15 तारिखआव बियो जागोन आरो बेखौनो जोङो असिला लानानै दिनै समस्ति वाइजआव बे हाबाफारिखौ मोनसे सेलेब्रेसन हिसाबै जों लानाय जादों। मैया बिसिडिसि लेभेलाव जादोंमोन, दिनै समस्ति वाइजआव जादों आरो गाबोन जिल्ला लेभेलाव जागोन आरो बेबायदिनो बे हाबाफारिया 15 तारिखसिम गाजा गोमजायै बे हाबाफारिखौ आबुङै खुंफुंनाय जागोन। दा दिनै जोङो खालिंदुवार समस्तिया बेहाय माने बे हाबाफारिखौ खुंफुंनाय जादों आरो बेहाय बे हाबाफारिखौ खुंफुंनो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होनबा सरकारा प्रमद बर'नि मानाव गेदेर प्रमद बर'नि दैदेननायाव बिटिआर सरकारा बिराद मोजाङै दिनै 3 बोसोर मोनसे आबुं जाबाय आरो बे 3 बोसोर बिटिआर सरकारा जिखिनि बाथ्रा होदोंमोन जे सरकार खालामनो हायोब्ला इउपिपिएल दोलोआ जे निश्चय मोजां मोनसे खुंथाय होगोन रायजोनो होननानै मोनसे प्रतिश्रुति होदोंमोन आरो बे लेखायैनो दिनै बे 3 बोसोर समाव गोबां माने जौगानाय मोनसे हाबाफारि लानानै बेयाव खामानि मावनो हानायनि बा खामानि मावनो हानायखौ जों नुनो मोननाय जादों। जेराव जोङो जायफोरखौ जोङो सिगांनि सरकाराव जों आसा खालामनो हायाखैमोन, दिनै बे सरकाराव जोङो खम समनि गेजेरावनो थोंजोङै रायजो राजा मुलाम्फा जानाय हिसाबै गोबां मोनसे आसनि लानानै बे खामानिफोरखौ मावफुंदों। जेरै माने थांनाय समफोराव जेरैबायदि माने गोरिब न'खरनि PMAY न'फोरखौ मोननो हायाखैमोन, लुफुंनो हायाखैमोन। दिनै मोनफ्रोमबो गामियाव बे न'खौ लुफुंनो हादों, लुफुंनो हानाय जादों। दे जोङो नुङोब्ला जोंनि बे खालिंदुवार समस्तियाव फ्राय माने 6000नि बांसिन माने न'फोरा लुफुंनाय जाबाय आरो गोबां माने दंबावो बेखौ लुबाय थानाय जादों। दा बे हिसाबै थोंजों जोंनि जि गोरिब गुन्द्राफोरा जेरैबायदि माने मोनथाय ना सरकारनि आसनिफोरखौ मोननो नांगौ बेखौ सिगां मोनाखैमोनब्लाबो दायो थोंजोङै बेबायदि आसनिफोरखौ लानाय जादों। गोदान गोदान आसनि लादों, अनसाय बिथांखि, माने गियान सोरां बिथांखि, माइनाव सोरां बिथांखि, आलारि सोरां बिथांखि, जायफोर बिथांखिफोरा थोंजों बेनिफिसारि बा माने राजहुवा अनुस्थानफोरा गोबां लाब जादों। बेयाव माने बिलायलायनो नाङाखै। जेनेबा प्रमद बर', मानगोनां प्रमद बर' बिथाङा माने थोंजोङै बे समस्याफोरखौ बुजि मोनो हिसाबै जे जोंनि थोंजोङैनो माने बे गामिफोरा बा गामिनि आइ आफा रायजो राजाफोरा जेरैबायदि समस्यायाव गोलैना दोङो, जेरै लामा दालां ना बेफोरनि समस्या, जेरै फरायसालि माने सोलोंथाइ लानायनि फरायसालिफोरनि जि अबस्था, बेफोर गासै बिथिंफोरखौ नोजोर होनानै मोनसेबो थालाङा जासे ना गासैखौबो नोजोर होनानै मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टफोरखौ एक्टिभ खालामनानै खामानि मावगासिनो दङ आरो बे 3 बोसोर माने बोसोर जानायजों लोगोसे बेहाय गोबां खामानिफोरा मावफुंजाबाय आरो गोबां खामानिफोरखौ मिशन लानानै दिनै खामानि मावनो नागिरदों। जायफोर मिशनफोरखौ जोङो मावोब्ला बा मावफुङोब्ला थारैनो जोंनियाव जि माने समस्या दोङो ना रांखान्थिनि समस्या, बा जोंनि माने लामा दालांनि समस्या, जोंनि जेसेबां बे समस्याफोर दोङो बे समस्याया खम समनि गेजेराव माने जोबस्रांगोन जों बेखौ आसा खालामनो हायो। आं खावलायगोन दिनैनि बे 3 बोसोर जि सेलेब्रेसन बिटिआर सरकार दाफुंनायनि बा मावफुंनायनि, बिनि गेजेरजों गासैबो रायजो राजाया माने सरकारजों थानानै मोजाङै मदद होफानानै माने मोजाङै मावफुंनायाव ना हाबाफारिफोरा मोजां मावफुंनायाव जोंनि जिफोर आसनि बे आसनिफोरा मोजां जाफुंसारनायाव जाहाथे मोगथां महर मोनो, बेखौ आङो रायजो राजा जाहाथे मदद होयो आं बेखौ खावलायगोन।